खुलुमबाय रायजोफोर दायो जों दंफायो उदालगुरि कलेजावहा दा बेयाव गोबां बर' फरायसाफोर दोङो बे बर' फरायसाफोरनिफ्राय जि दाखालि जानानै थांबाय जि एनकाउन्टार बेनि बेलायाव बिथांमोनाबो दि बर' समाजनि फिसा जानानै फरायसा जानानै मा रिएक्सन बिथांमोना लादों आरो बिथांमोनाबो मा डिसिसन लादों बेनि बेलायाव जों एसे बिथांमोननिफ्राय सोंनाय फिननाय लानो नागिरदों फै जों बिथांखौ सोंनो थांनाय जे दाखालि बावैसो जालांदों जि सानै बर' सेंग्रा एबा हाबा जाखानाय गथ' गोनां जि फेक एनकाउन्टार होननानै जों मिथिनो मोन्दों दा बेयावहा नोंथाङा सासे बर' फरायसा जानानै बिनि बेलायाव मा सिन्था खालामदों एबा बुंनो सानदों? खुलुमबाय आं बर' फिसानि सासे फरायसा जानानै आंनि फरायसा बर' समाजनि सासे फरायसा जानानै आं बेखौनो बुंनो नाजादों दि मिथिया हसिया दायनिगिरि नङाब्लाबो जे बेबायदि फेक एनकाउन्टार खालामनानै जे जोंनि बर'नि बेबायदिनो फिसाखो जेरैबायदि गावबाय बियो जोबोद दुखुनांथाव खोथा जोंनि थाखाय मानो होनबा जोंनि बर' समाजाव दिनैहालागै बुहुत जों बिसा रोखोमनि फेक एनकाउन्टारनि गेजेरजों जों बुहुत माने जोंनि जोहोलाव बा जोंनि बर' हारिनि फिसाफोरखौ जों नुगासिनो थैनाय नुगासिनो बिसानो मा बेफोरबायदि गावला गावसि बेफोरबायसा फेक एनकाउन्टारा जोंनि आसाम पुलिसनि सायाव बे हामा जादों जों बेखौनो बुङोदि बिसा आदां गादां माने मिथिया हसिया जेरैबायदि थांनायनि गावथारनानै जेबायदि जोंनि समाजाव गुबुंले खालामबाय दा बिनि सायाव जोंनि सरकारा बिटिआर सरकारा जेरैबायदि हायो राहा लानांगौ गोख्रों राहा लानांगौ आरो न्यायखौ होनाया जोंनि थाखाय गोनांथि आरो जों जेसेबां हायो जों बर' फरायसा आफादनि जों बर' फरायसा जानानै जों जेसेबां हायो राहा आरो जेसेबां हायो न्यायखौ होनायनि सायाव जोंबो राहा लागोन आरो जेबायदि नै बिथाङा बिसि आरो गथ' 12 दिननि गथ' जेरैबायदि गोरलै गथ' थालांबाय बिनि इयुनखौ नायनानै जाहाथे जोंनि सरकार आसाम सरकार बा बिटिआर सरकार बेफोरो जेसेबां हायो न्यायखौ गोख्रोंथि न्यायनि फारसे दावगानांगौ मानो होनबा दिनैसिम जों ससियेल मिडियाआव नुबोदों जेबो स्ट्रिक्टलि बिसा राहा लानाय जायाखै जों ससियेल मिडियानि थ्रुयै जों मिथिदों जे मा होनगोन डेड बडि लाबोनाय टाइमावबो माने मिडिया गैयामोन खिन्थु बियो हामा जाबाय जोंनि समाजाव जेसेबां हायो जोंनि समाजाबो जोंनि बर' हारियाबो खौसेथि जानानै जाहाथे बिथां जोंसार मुसाहारि बिथांनि सायाव न्यायखौ होनो थाखाय गासिबो ओंखारनांगौ आरो बेनो जाहैबाय जोंनि फरायसा आफादनिफ्राय मानो होनबा बियो दायनिगिरि नंखाया न'खरनि गासै माने मोनथिखायो बिसिया मिथियो दायनिगिरि नङा बिनि सायावबो बिसा हमनानै बिसा फेक एनकाउन्टारनि थ्रुयै बुथारनाया हामा जोंनि थाखाय समाजाव बुहुत हामा जाबाय आरो दिनै जोंनि जे ULB हाग्रायाव थांनाय आफाद बिथांमोनाबो खेंफोरथि होखाबाय बा क्लेरिफिकेसन होखाबाय जोंनि आफादनि नङा होनना बे नङैखौ मोनसे एभिडेन्स मोननानैबो जुदि राहा लाया होमब्ला जोंनि बर' समाजनि थाखाय बा जोंनि बिटिआर सरकाराबो जाहाथे बे मिडियानि थ्रुयै जेरैबायदि नुबाय खेंफोरथि होनायाव बेखौ जाहाथे राहा लानांगौ थाबैनो बेनि फारसे दुखु नांदों जोंबो ससियेल मिडियानि थ्रुयै नुनानै हामा जाबाय जोंबो दुखु मोनो जों हायाखैसो न'खराव थांनानै जों हहाय खालामहैनो खिन्थु जों गोसो सिंनिफ्राय जेरैबायदि गाबदों जेरैबायदि दुखु मोनदों बेखौ जों फोरमायनो हाया जेसेबां हायो जोंफोरबो माने नाजालांदों न्याय फारसे जों ओंखारनो हायाखै थेवबो जों सरकारनिफ्राय बेनो खावलायनाय सरकारनिसिम जाहाथे जोंनि बिटिआर सरकारा गोख्रों न्यायखौ होनो थाखाय आखायाव लागोन बेसेनोसै फै लोगोफोर दायो जों नै सानै बिनानावफोरनियाव जों सोंनो नागिरदों जा बिथांमोनाबो बर' स्टुडेन्टस जानानै एबा बर' समाजनि सासे सिबियारि जानानै बिथांमोना जि थांनाय दिनफोरनि गेजेराव जि सानै सुबुं एनकाउन्टार जादोंमोन बेनि बेलायाव बिथांमोनाबो मा दुखु फोरमायो जों खोनासंनानै लानो खुलुमबाय गोबां दुखु मोनदों जोंबो माने स्टुडेन्ट जानानै आरो बे गोबां दुखु मोनदों स्टुडेन्ट जानानै नंखाय दाय गैयि मानसिखौ दायनिगिरि साजायनानै माने गावनायनि थाखाय बिनि थाखाय बिटिआर सरकारा माबा मोनसे गोख्रों आयेन लानायखौ आं गुरैयै खावलायो आरो खुलुमबाय।